नोंथाङा बबे दोलोआव दंमोन? जों सिगांहायनो BPMआव खामोन बिनिफ्राय जोङो UPPLआव ओंखारबायमोन जोङो दा दिनैहाय UPPLआवनो माबायावनो जोङो फैफिनबाय BPPआव। दिनै साबेसे मानसिफोरा BPPआव फैखो नोंसिनि गामिनिफ्राय? जोंनिफ्राय दा जोङो गारि गंसे लानानै फैदों 10 जन जोङो दा दङ। आरो उनाव फैबावगोन नामा? आरो उनाव फैबावगोन औ। ओमफ्राय जों बिराद खस्थ' जाबाय बेयाव थानानै जोंहा दा फिसा फरायनाय दङ आरो आंनि न'खराव बिराद गिदिर जाथाय जादों जों रावनिफ्रायबो अननाय मोनाखै बेनिखायनो जों दिनै गिदिंनानै बेयाव फैफिनबाय। आंनि बेनो बुंनां आरोबाव आं बुंनो गोसो जाबावो जेब्ला आंनि फिसाया जेलाव दङमोन हाग्रा माबानाव थांदोंमोन जोङो फेरेंगानाव नाथाय जोंखौ एसेबो मोजां बाथ्रा फंसेबो जोंखौ बुङाखै बेनिखायनो जों गोसो गाबनानै गिदिंफिननानै जों बेयावनो फैबाय दिनैहाय। सासे समाज सिबियारिमोन समाज सेबामोन नाथाय दा BPF दोलोआव हाबनानै नोंथाङा समाज सेबा खालामनायखौ नोंथाङा नागारगोन नामा? नंगौ रायजो राजानि गेजेराव गोबां बे मोनसे कुइसन थिगैनो दं दिनै जाय मिडियानि बिथाङा सोंदों गोबां कुइसन बे जायो दिनै आङो जेब्लानाखि सिगांनि जि MLA इलेक्सन बे MLA इलेक्सनाव आंबो सासे केन्डिडेटमोन दिनै आङो केन्डिडेट जानानैहाय आङो जेननानै थांदों अब्लाबो आङो माखासे रायजो राजानि खामानि मावनायाव आं जेननानै थाङाखै बा आंखौ फावसय होनो हायाखै दिनै गेजेर ससेयाव आङो सासे ससियेल वार्कार जादों बे ससियेल वार्कारा दिनै आङो सासे ससियेल वार्कार हिसाबै आङो गोबां रायजो राजानि माखासे खामानि मावनायखौ आं दिनै गावनि गोसो देदगानाय गोसो आं खालामनानैबो लाया आरो आं बुंनोबो साना आंनि मावनायाव आं मावदों सोरनिबा मावनांगौ दायथ'आव दिनै सोरबा लिडारनियावहाय लिडारा होनांगौमोन आं बे लिडारखौबो आं दिनै बखिनो साना मानो होननानै बुङोब्ला बेबा मानि थाखाय होनो हायाखै बेखौ आं बुंनोबो साना दिनै आंखौ मोनसे कुइसन खालामो जे सासे ससियेल वार्कारा दिनै राजनितियाव मानि थाखाय थांखो दिनै आङो बेखौनो फोरमायनो सानो जे आङो सिगांनि समाव सासे रायजो राजानि मोनसे खामानि मावगोन होननानै दिनै आङो सासे केन्डिडेट महरै नुजादोंमोन दिनै बे जेननानै थांबाय दिनै आङो सासे ससियेल वार्कार जादोंमोन दिनै आं ससियेल वार्कार जानायावबो दिनै आङो ससियेल वार्कारनि खामानिखौ आं दिनै नागारनानै थाङाखै मानो होननानै बुङोब्ला गोबां जायगानिफ्राय दिनै आङो फन फैयो गोबां जायगानिफ्राय दिनै प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसिफोर फैयो गोबां स्टुडेन्टफोर फैयो बिथांमोननो दिनै आङो जा हायो आङो थाइसे थाइनैब्लाबो दिनै आं सहाय होयो दिनै बे बाथ्राखौ दिनै लानानै आङो गावखौ दुग्गानाय गोसो खालामनानै लाया मानो होननानै बुङोब्ला आंनाव थानाय समाव आं होनो हागोन आङो जेब्लानाखि गैया बे समाव आंबो होनो हाया आङो बिनि थाखायनो जाय रायजो राजानि बिथांमोना दिनै आंनि खाथियाव फैयो बेखौनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों दिनै आङो जुदि हरनो रोङाब्ला बिथांमोना दुखु दामोन दिनै आङो जेब्लानाखि आंबो दिनै गावनि खामायनायखौ मोननानैहाय आङो रायजो राजानो थाइसेब्लाबो दिनै आङो सहाय होयो दिनै आङो बेखौ आङो मावगासिनो दङ आरो मावबाय थागोन आरो दिनै बिथांमोना जेब्लानाखि आङो दाखालि ससियेल वार्कार मावदोंमोन बे ससियेल वार्कार मावनायावहाय आङो निउस बानायदोंमोन खिन्थु बे पार्टियाव हाबनाय लोगो लोगो आं माखासे ससियेल वार्कार खामानि मावनायखौ आं निउस बानायाखै बिथांमोना सानथाम बा सप्तासेनि गेजेराव मोनसे निउस नुनो थांगासिनो दङ सासे बेमारिखौ सोखानायनि दिनै बेनि प्रुफखौ दिनै बिथांमोना नुनो मोनगोन दिनै आङो ससियेल वार्कार खामानि मावनायखौ आं नागाराखै आरो आं नागारनायबो नङा दिनै आङो सासे राजनितिक दोलोआव हाबदोंब्लाबो दिनै आं ससियेल वार्कार खामानिखौ आं दिनै मावा दिनै मोनसे कुइसना बेनो सासे ससियेल वार्कार मानसिया दिनै मानो राजनितिक दोलोआव हाबखो दिनै आङो माखासे बुस्थुखौ आं दिनै मावनो हाया बा आङो सहैजोबा माखासे बाजेटनि थाखाय दिनै आङो सारमोनजों रायज्लायनानै बा आंनि गोजौ थाखोआव लिडारफोर थानाय हिसाबै आङो मावनो हायैखौ सारमोननिफ्रायबो आं माखासे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै दिनै आं बे बुस्थुखौ सावरायनायनि गेजेरजों आङो गोबां प्लानिं लागासिनो दङ दिनै सार जोंनि जिरायथ'नाय दलाव दिनै गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो माखासे बुस्थुखौ आङो सारमोनजों सावरायलायनानै दङ आरो दिनै आङो जि खामानि मावगोन बे खामानि मावनाया दिनै पार्टिनि सहाय होनाय बिनि गेजेरजों आं दिनै ससियेल वार्कखौ आं बांसिन आं मावनो हागोन होननानै दिनै आं पार्टियाव आं जगदान जादों। नोंथाङा मा मोन? आङो रतन। आवगायाव नोंथाङा बबे दोलोआव दंमोन? आं UPPLआव दंमोन। UPPLआव दंमोन। दा दिनै BPPआव जगदान जाफैबाय बिनि बेलायाव नोंथाङा मा मेसेज होनो सानो? आं UPPLआव 17 बोसोर थाबाय 17 बोसोरावबो आं जेबो मोना न'बो मोना माबा मोनसे मोननांगौ मोन्थायखौबो मोना आं बेखायनो आंबो BPMआव जगदान जाफैबाय आंनो जिसिया बाहायखौनो आं बेखौनो जगदान होनोसै जेरै आंनि फिसाफोर फरायनाय दङ थाखा फैसा एसे बिहैयो रायहरनोसो फेरेंगायाबो 17 बोसोर थाबाय आङो बिनि अफिसाखौनो जोंनो लुलायबाय जोंनो थाखा गारबाय जोंहा गारि दंजायोमोन मिथिं थिथिं जों गारि हरनो
गारि हरनो थाखा थांबाय गैयालाबो अनेक थाखा थांबाय जोंखौ दा नाया मेम्बाराबो नाया चेयारमेनाबो नाया बेनो दा नोंथांनिया बबे समस्ति गोलैयो आंनि टुक्राझार बिसिडिसि औ टुक्राझार बिसिडिसिनिफ्राय फैदों आं नोंथांना दिनै जे बिपिएफ दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिनि उनाव माखासे इउपिएफनिफ्राय फैनांगौ मानसिफोर दंबावो नामा दंबावो आंनि गोबाङै दङ दिनैहाय जों 12 जन फैबाय फैबावगौमोन हास्लाबाखिसै माने बेलासि जाबाय खामानिया बेयावनो हाजिरा मावग्राफोर दङ नालाय फैगोन होन्दोंमोन जिखिजाया फैबावगौना 30-40 जनसो दङ जोङो हौवायै हिन्जावबो फैगासिनो दिनै दङ साबेसे जाफैखो दिनै 12 जन फैबाय जों गासैबो इउपिएफनि गेजेराव इउपिपिएल जोब जों गासिबो सोरजों जाफैदों जों नै जिसुआ बाहाय सुमफ्रामारिजों जाफैबाय बिथांखौनो उननि समावहाय बे ओनसोलनि दैदेनगिरि हिसाबै मोननो लुबैयो नामा नोंथांमोना औ जों बेखौनो सापर्ट होगोन जों बेखौनो उननि थाखायहाय सापर्ट होनानै मोजां मोनो ओंखायनो बिजों जों फैबाय नोंसोरनि 14 समस्तियावहाय जिसु सुमफ्रामारिखौ साबेसेसो मानसिफ्रा मोजां मोननाय मानसिफोर दङ होननानै नोंथाङा सानो जोंनावथ' मथा मथि 50% मोजां मोनो जिसु सारखौहाय जोङो फैबाय थानाय समाव जिसु सारखौनो नोंथांमोना हेफाजाब होबाय थानो गोसो जों बेखौनो हेफाजाब होगोन जोङो इउपिपिएलनिफ्राय फैदों बेखौनो जों मोजां मोननायखाय जों बेजोंनो जगदान होनो फैबाय